जोबोद गोजोनथाव खौरां खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 2025 मायथाइनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि एग्जामाव बर' बिजोंजों फरायनानै जायफोर फरायसाफ्रा सेथि थाखोआव उथ्रिसारनो हाबाय बिथांमोनखौ दिनै मोनसे मोजां हाबाफारिनि गेजेरजों बरायदों आरो आं मिथिनायाव खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बर' बिजोंनिफ्राय देग्लाय 36 फरायसाया मेट्रिकआव सेथि मासि उथ्रिसारनो हादों आरो बर' बिजों फरायनानै गिबि खेबनि थाखाय हायार सेकेन्डारियाव 66 फरायसाया सेथि माथियाव उथ्रिनो हादों आरो बिनिनो मेट्रिक आनजादनि टप 10 फरायसाफोरखौ बिथांमोना बरायदों आरो हायार सेकेन्डारिनि 66 फरायसानि गेजेराव जाय टप 3 बांसिन मार्क्स मोननो हादों बिथांमोना बेखौ बरायदों आरो फैनानै बिराद गोजोननाय मोनदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखिया बेनो स्टुडेन्ट्स टुडेस आर द सिटिजेन्स अफ टुमर' दिनैनि फरायसायानो फैबाय थानाय समाव बर' हारिनि साफा बिथांमोना दिथागिरि जागोन बिथांमोना बिबानगिरि जागोन आरो हारिनिबो साफा दिथागिरि जागोन ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो सोलोंथाइनि गेजेरजोंनो बर' हारिखौबो जोङो दावगालांनो थाखाय बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जि मोनसे गेरेमसा माहारि दानायनि सिमां नुदोंमोन बे सिमांखौ जुदि मोगथां महर जाफुंहोनांगौब्ला बर'फोरनाव मोनसेल' हाथियार दङ बे हाथियारानो जाहैबाय जोंनि साफ्रोम फरायसाफ्रा गोजौ सोलोंथाइ लानांगोन गुन गोनां सोलोंथाइ लानांगोन आरो बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंनि फरायसाफोरखौ जों आरोबाव साबसिनै फरायनानै गिदिर मानसि जानो हाथों बे मिजिंखौ लानानै 2002 मायथाइनिफ्रायनो 2025 मायथाइसिम आरो बे थांबाय थागोन जोङो फरायसाफोरखौ जों बरायनाय हाबाफारिखौ लादों आरो दिनै खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ लादों आं बिनि थाखाय बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावहरो जों नुबाय दायो गोदान जेरै सोलोंथाइनि बे जायो बर'फोरनि जायफोर फरायसा माने क्वालिटि इडुकेसन लानायाव माबाफोर मदद होगोन जोबोद मोजां बाथ्रा जों आमेरिका गुबुन फरेन कान्ट्रिफोराव आमेरिका इंलेन्ड बिसोरनि जों जि इडुकेसन सिस्टेम जों बिथांमोनखौ नुयोमोन दा एखे इडुकेसन सिस्टेमखौनो भारत सरकाराबो 2020 बिथांमोना गोदान NEP नेशनेल एडुकेशन पलिसि माने हायुङारि सोलोंथाइ बिखान्थि बेखौ देग्लाय आसाम सरकारा इमप्लिमेन्ट खालामबाय बाहायबाय जों सानो बे बिखान्थियाव ओरैबायदि मोजां फरायसाफोरनि थाखाय एडभान्टेज दङ आरो बेखौ जुदि मोजाङै इमप्लिमेन्ट खालामब्ला बाहायोब्ला आं सानो जोंनि फरायसाफोरा जायफोरा 9, 10, 11, 12 खौ लाफानाय जाबाय 9, 10, 11, 12 बे NEP नि बायदिब्ला बेवहायनो सासे फरायसाया साइन्स कमार्स आरो आर्ट्स बे मोनथाम स्ट्रिमनि जि आयदा दङ बेखौ 9, 10, 11, 12 आव मोनलांजोबगोन आरो आं सानो जोंनिया जिहेतु बर' बिजोङा क्लास 12 सिम गावनि बिमानि रावजोंनो फरायनो खाबुखौ मोनबाय आं सानो NEP आ मोजां इमप्लिमेन्ट जायोब्ला जोंनि फरायसाफोरा गोदान सोलोंथाइ बिखान्थिनि गेजेरजों साबसिन रिजाल्ट मोननो हागोन आरो साबसिन गावसोरनि इयुनखौ दानो हागोन बेखौ जोंहा मोनसे गोथौ फोथायनाय दं ओंखायनो आं साफ्रोम बिमा बिफाफोरखौ आरो जायफोर जोंनि माहारिनि संगठनफोर दल संगठन दङ बे बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो सोलोंथाइखौ मोनसे जांख्रिखांनाय महरै जों लाबाय जों फैबाय थानाय 2 बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइनि सायावनो जों खामानि मावगोन बे बेलायाव जोंनि फरायसा जोंनि दिथागिरि जोंनि बिमा बिफा जोंनि फोरोंगिरिफोर आरो जोंनि माहारि संगठनफोर बिथांमोनखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखियाव बयखौबो मदद होनो जों खावलायहरबाय दायो आसाम सरकार मैया लेखाफोर गंबायजिबा बिदिनो गेजेर फरायसालि माने गोजौ थाखोसिम मडेल हाई स्कुल हिसाबै गायसननो थाखाय दिनै बिथांमोन जोबोद मोजां बाथ्रा जेब्ला आसाम सरकारा टी ट्राइब्स एरियाफोराव जेराव जेराव साहा बागान दङ बेवहाय बिथांमोना 50टा मडेल स्कुल फसंनायनि बाथ्राखौ बिथांमोना केबिनेटआव लानाय जादोंमोन आरो बेखौनो बिथा खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादाबो बर'फोरनोबो टी ट्राइब्सआव जिबायदि मडेल स्कुल होदों बेबायदिनो बर'फोरनो 50टा मडेल स्कुल होनांगौ होननानै जों दाबि खालामनायाव उनाव आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ जोंनोनो बिथाङा दायित्व होदोंमोन बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनो जेराव जेराव नोंथांमोननो बे स्कुलखौ नांगौ नोंथांमोना आंनो लिस्ट खालामनानै लाबो बेनि उनाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एबसुआ मोन 35 स्कुलखौ जोंनो होनांगौ होननानै डिमान्ड खालामदों आरो जों नुदों आसाम सरकारा मोन 35 नि गेजेराव मोन 25 मडेल स्कुलखौ बिथांमोना गायसननो आखायाव लाबाय बे बेलायाव आङो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरो आं सानो
बेबायदि सुबिदा फैयोब्ला जोंनि गामि गफायाव थानाय जेफ्राव सोलोंथाइनि सोराङा दाबो मोनाखै बे मडेल स्कुलनि गेजेरजोंनो जोंनि फरायसाफ्राबो गावनि आथिङाव गसंनानै बर' हारिखौ आसाम हादरखौ आरो भारत हादरखौ साबसिन बिथांमोनाबो सालायलांनायनि जि मोनसे केपासिटि बेखौ बिथांमोना खालामनो हागोन होननानै आंहा मोनसे मिजिंथिनाय दं। गोजोन्थों। खुलुमबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मावथांखि बायदि जोंनि जे बर' फरायसा बिथांमोनखौ जे गोग्गो सोलोंथाइ होनायनि थांखिजों जि बिथोन बायदियै खाग्राव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो जि बोसोरफ्रोमबो मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनाय फरायसा बिथांमोनखौ जि बरायनाय हाबाफारि जोङो दिनै लानाय जादों आरो देग्लाय जोंहा गासै फरायसाया 162 फरायसाया मेट्रिक आनजादखौ लिरदोंमोन। बेनि गेजेरावनो फार्स्ट डिभिजना जोंहा 32 बर' बिजोंनिफ्राय बेवहाय जोङो 32 निफ्राय 32निफ्राय जोङो टप 10 सायख'नानै जोङो बोसोरफ्रोमबो बरायनाय जायो। बे टप 10आव सा 10 फरायसाखौ जोङो बरायनाय जादों। लोगोसे जोङो देग्लाय हायार सेकेण्डारियाव बर' बिजोंनिफ्राय हायार सेकेण्डारि पास खालामनाय फरायसा बिथांमोनखौ टप 3 सायख'नानै जोङो बरायनाय जादों। गासै हायार सेकेण्डारियाव फार्स्ट डिभिजना जोंनिया गासै इंलिश मिडियाम बर' मिडियाम खालामनानै 66 जन दङ। बेनि गेजेरावनो जोङो बर' मिडियामनिफ्राय टप 3 सायख'नानै जोङो बरायनाय जादों। बे बरायनाय हाबाफारिनि गेजेरजों जोंनि जा फरायसा बिथांमोनखौ बरायबाय टप 3 जा गासै फार्स्ट डिभिजन सेकेण्ड डिभिजन थार्ड डिभिजन बयखौबो जोङो हांख्रायनानै बेवहाय जोङो आर'नाइ कलमजों जोङो बरायनाय जायो। नाथाय टप 10खौ सायख'नानै जोङो साइटेसनजों जोङो बिथांमोनखौ बरायनाय जायो। बेवहाय बाहागो लानाय बा उथ्रिसारनाय गासै हायार सेकेण्डारि मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनाय फरायसा बिथांमोनखौ जोङो दख'रा एबसुनि जानानै जोङो बिथांमोननि गोजोन जिउखौ हास्थायबाय। बिथांमोननि जाहाथे गोजौ सोलोंथाइ लानानै साफा साफा बर'नि सुबुं सम्पद बा जोंनि हारिनि बा हादोरनि साफा साफा सुबुं सम्पद जानो हायो बेखौनो जोङो दख'रा एबसुनि जानानै बिथांमोनखौ बेस्ट उइसेस जासिबाय। थेंक इउ।